So hello guys, welcome back to my video. Bodo video. Video एसे गोबाव-गोबावजों फैनायनि थाखाय निमाहा होदो एसे लासैनो नाजाफिनबाय थानोसै जों दा दुबुजों आंजों बहाय दं रायजो राजामोना गेस खालामनो हासिगोन दे दसे सम होबाय बाट बेरेफुंजानि सम टाइमा 9टासो बारबाय खोमा दा जोङो मैयाहाय बाक्साला फैदोंमोन आरो ना दुबुनि भ्याक्सिनेसननि थाखाय मेटारनिटियाव स' दिनैनि भिडिअआ दा सुरु जाबाय बेरेफुंजानि टाइम बाट खिन्थु गयखौ जाना लाबायबो दै गामियाव फैनाय नालाय दुबुआबो नै इमिउन सिस्टेमा मजबुत जाथों होननानै हाजों गेलेनाय मानाय थाबैनो थाबायनो रोंथों होननानै जों प्लेन खालामदो खाथिजों गामिखैजा दामनाय सोलिगासिनो दं एखे हाबा सोलिदो होन्दोंमोनदां एखे जों दोङो दा बाक्सा डिस्ट्रिक्टआव खाग्राबारि गामि जोंहा बिखुनजो सासेनि न'आव गड ब्लेस इउ बाबा बिखुनजो सासेनि न'आव जों दा दंफैयो जोंहा सालथे साथामबो दंफैयो इयाव सालथे साथाम सालि साहाबनि फिसाय बेवाइनि फिसाय दंफैजोबो नालाय दा जों फख्रि दोङो फख्रियाव ना सारनायनि प्लेन लादो मा ना मोनो नायदिनि दा भिडिअआ माबायदि जायो बुहुद बेरायनायनि थांखिबो दोङो थ' भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन होननानै आसा खालामबाय थांनाय भिडिअफोरा लेट फैनायनि थाखाय निमाहा एन्ड जाय बिथांमोना जिमनि थाखाय भिडिअ बिगासिनो दं बेनि सायावबो थाबैनो खामानिखौ मावनाय जागोन स' नोंथांमोना दैज्लाङावनो फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइकबो खालामबानो जाबाय कमेन्टबो खालामबानो जाबाय एन्ड भिडिअआव थाबाय थादो देखायनोसै रायजो राजाफोरनो अके बाय बाय जोंहानि बिखुनजोनि न' गथ'मानि फिसाफोराबो गेलेगासिनो दोङो दिदिस नैबे बेराखौ नुदोंना बे बुराखौ जोंनि बिखुनजोनि खर' इयो मानो होनबा गाहायजोंथ' गंनानै मानसिफोरा थाबायना नायनो थाङा नालाय साखिनिजोंबा नुहुरखाया नै साजों माइजों समानखौ ओमफ्राय सिखावफोर माबायोबाथ' गाहायावसो जिरायनानै थाखुमागोन ना होनबा गाहायजों दा नुहुरजोबगोन टेकनिक दिमाग होनो बेखौ दिमाग दैयाव जों हमगोन ना आंथ' हमनाय नङा जों आं गोजाननिफ्राय नायबाय थागोन इयाव मा सिस्टेम दं दैखौबो फिल्टार खालामनांगौ ओइ मेसिननिफ्राय दैया फैगोन इयाव थांनानै फिल्टार खालामगोन इयो फिल्टार खालामग्रा इयाव फिल्टार खालामबाय दैया साफा ओंखारबाय आरो इनिफ्राय लांना ओइयाव ओंखाम संग्रानि इसिं खाथियाव इयाव आरो फिल्टार खालामग्रा दंबावो इयाव फिल्टार खालामना ओंखाम संग्रायाव थाङो मैगं सुनाय जानाय गासिबो इनि उनाव इयाव थांजोबो आरो Mana ke? Na homsai. Eh. Fida. कैसा लग रहा है तुमको गाँव में? मजा। Rengan we? NAO sarasune. Saltai dersna. Eri balsing cikobai. Saltai saskutu logo monakai. Coming. Mar samu udah ini bel. Kintu hangsipura punya zaanane rapu cakar zazu zaida. Oleh. Harga sona masuk akal aja. Wah.
Ini naik-naik Turun aja kalau dia kan tu bisu ke itu kan kerja kan nggak? Dulu malah mantu tu lomba lah. Jangan. Hanggen na. Dia dan kerja apa sini berapa ini tu kru kan sih. Onteri kan na. Oh, mesti lagi tu ni. Lah kau. Hah? Ngai, saksi hen pui bawa. Saksi hen pui bawa. Angin namun pilih tayo. Sal thele bak guzo mata bethak ka. Oh, ini kamsa kan nampaknya apa? Mari jile. Dia ni kan siapa bilik sih? Ini jauh zaman kan le. Kawan, boni, solde. Oh, mari cakap. Pala ro. Oi sih. छोटो माल लाइसे ना? Yang mana ya? फैबाय थ' लाबोदोब्रा खाथियाव. Fai. Mana nunggulah? Goreng kana? Boni hoise. Boni bolte. Bukan hal ya? Di dalam kuna ya. Silver sih. Kuat aja le silver apa? Dari mami kundo naik nih. Bolang juga nak. Kristal yang clear nawat nanggung juga. Hang baik. Boni. Nerai juga mistake sana nggak? Baltia segede naya ada boni ane. Oleh naya misi gitu. Hit. Keri masen lah kayak bebai. Keri pun nanti selang lah. Hehehe. Mak pani. Benai suruh sahang baik. Nơi, khi sang baik. Geri guys. Oh, masih nak? Geri. Meanwhile. Masih burzah ke? Naik dini nak. Spicy, mas spicy. Kem dah siap sudah. Mar gede kan tu. Ma update, soleh. Ma update. Kita tu ni nanggu bodi je sih. Mana ye? Bah tak tahu apa. Gede je ini ya. Gede. Ada. Pricing, nazagan, mas, daw. Mama bawa tunggu, item gila. Mari. Keras kap. Koi durung deh dong. Nah gidir homnai ni intention besar gidir nak kau dah semua nak full intensity bulugas nong selesai sana.
aku nih. Hei, parah sih. Dia humna dikalai. Kutrai sih mana kurangnya. Kira le itu deh, patah deh. Sitting, no sitting. Mình bảy, bữa đứa đi khai. Wah, video kem bay thằng nào mình bắt bay lấy. Video kem bay thằng nào mình bắt lấy. Ăn thằng gì? Ăn thằng gì? Kem lăng ba vậy. Bro, salih bro. Masuk dulu. Hefazaab. Ini mau dah kamu mami. Salih. Paham nak? Jual beli kok. Tunggu libat dong. Apa masih muntara naik ni? Apa masih muntara? Naik ni. Mun baik. Homdu deh. Siwai. Musari deh, bui. Dah ini step ku tu deh, sekali ber. Musari ya. Wah, Siwai. Mana be? Oh. Nani galai nani, nani. Masih ni. Kata. Mau dia? Dia hom thai du. Akhai ke hom du. Ayo. Na zai man sha na hom dang nei, na zai man sha. Nah, lah, gaya ni. Kip sih bau. Kenapa ni kamu cakap tak? Saya nak kerja. Direct khubdu. Masa tu ni, gila. Ada je. Langkah. Swmkhwr. Bayu masih dong gitu. Ini masih kecil. Sini. Kunci. Masih. Dong. Bela dong. Homdu. Homnai lah ni masih bicing dong. Aku ada masih. Hangru berapa beku? Si berapa belah zubai mabak pulang ke? Nay. Mana belah ke? Beku akan mesti sudah berapa? Pasir ngompin nane, singgah sudah. Boyo karkor. Bewai apa HOMNAI mana? Wah bewai. Itu. Jangan apa itu kan cik. Nak siapa yang mau HOMNAI ni sini lagi? Benar. Hah? Nak mana ba? Ini kena. Ya kau sana saya. Nung HOMNAI be? Pernah maji? Mama nam. Mana anda misalnya? Saya kayak misalnya. Aku berani kamu dah. Ini benisa ya, sani nisa dong. Nang mama kau istilah tu, ayam kau. Aku nggak pakai. Oce. Mana nang tay? Hah? Umur sudah. Atau HOMNAI sih kan nampai. Cheers. Palu sih bo.
साखिखांबाय एवनायखौ दहाय हमनायखिनिखौ आरो फालोसेबाव बेवहायबाबो हमनो लुबैदोंना इन्ट्रेस्ट खालामनो लुबैदों स' फख्रियाव आरो फालोसे थांबावनोसै अडिअ क्वालिटिखौ मिथिथ'ला ग'प्र'खौ हमथ'बाय आं मबाइलखौ चार्ज खालामथ'बाय दायो शर्ट खेबनो नांगोन ना ग'प्र'खौ खोमसिबा बांद्राय मोननाय नङा इखौ नाखौ फालोसे हमबावनानै दा प्लेना जाहैबाय नाखौ फालोसे हमबावनोसै बेनि उनाव दुगैनोसै ओंखामफोरखौ जाना लानोसै ओमफ्राय भुटाननि लामाखैजा जों बेरायनो थांसै ओमफ्राय बेवहाय सासेनाव हाबहैनांगौ दंबावो सोरबा बेवहाय सासेलाय स्पेशालिटि सासेलाय लोगो हमहैसै नायथ'दो दसे भिडिअखौ आरोबाव नै ओमफ्राय जाले बेखौ ओरै नों लादो 50-50 नों बैजों र' बि नङा जाथ'वाखै बेखौ नोङो हमनानै र' जाबाय जाथ'बाय ना नों बेखौ हमहरलायदो बेजोंनो बे ओमफ्राय र' बेखौ ओरै हमहरदो बेखौ नै बेजों हमहरबावनांगौ नै बेयाव हमहरबावनांगोन बेखौ एथ' बुरजा हमनांगौ नालाय ओमफ्राय नै र' दा नैबेखौ एसे ओरै ला जाहाथे गथ' थाङैनि बिजिरनानै ओरै आसिया नै बथा मोनसे आसिया फिसाया नैबे जाहाथे लास्टआव बे एन्डिंआव बे जाहाथे ओरै बोनायाव नै दाना फाफ्लियाव गलांसै खनाया गवा दे जाबाय थ' गारदो दाना नोंहाय गारनो हरजोब आरामनो बैनिखौ दा हगारहरो नों बेखौल' गारनाय आराम फिदिं राउन्ड नैबेखौ हगारहरग्रोदों लांबाय रेकर्ड जायाखै नामा जादों बांद्राय गोबावथ' आयु फैनाया नंगौना नङा जाखो फैसा र' नोंस्राथ' बारदावलायनो साइडखौ गिदिर साइडखौ नाखौ हमनाङा नारसोग्रो लां दङ खाथियाव जेखौ नारसोग्रोलां माखौ लांजोब्बाय नारसोग्रोलां रासखौ गासै ओमफ्राय बेखौ लानोसै बोदोआ मानो बर' पाइसुं बोखोदो बेखौ नांला इदियाव टारगेट साक्सेस बेवहाय सानै ओंखारफानायसो मोनबाय मासे गिदिरबावमोन दे नैबेजों थांनाया बारलांगोन ना बियो बारा हाला मिशन साक्सेसफुल मासे दंबावोमोन गलांदों ग्रास काप थोबाय ब्रो बेवहाय गिदिरथारा ब्रो हगारदो लादो गैला माथो जेनि फारा लांबाय खोनानायाव बेवहाय खामना हगारसै ओमफ्राय मोजां हमना खामना खारखुदो गैला मोनला ना बेखौ दा बे साइड बेटा की আছিল बेवहाय की আছিল এটা मोनसिनथार
नै मासे बुरलु जाबले लाबोदो दा गिदिरा फैदो सालदिना लानाया लसै माने थुनाया बांद्रायबा लसै गेले जाया बांद्राय अ नैनो मोननाया फिसिगोन नै बेखौ दोन नै बेखौ दोन दे हगारदोब्रा नों बाबादि रासकाप ओइ सालदिना जिया सुदो ना फिसाखौ लाबोदो ना फिसाखौ बिदो दा सुसै ना फिसाखौ फैदो सायाव लाबोदो इयाव फैदो ना फिसाखौ लाबोदो मास धरसि दरसो आजि नैखौ आं हमनो आरो फिदिं Wah, naon rombay dah. Mission success. Success. Nah, baru kita. Jangan dapat miss kalau bagian itu kau video senasian. मासे गलांबाय ना मानैबा मोजां मासेया गलांदो salthaya goदाहांबाय नाखौ सायांबाय नै salthaya गिदिराबो जोंना खस्थ'नि फला जोंना ओंखारबाय लागायनोसैलाय एसे अल'बल बाटा धरसु একটা বাটা ধরছো মই লেট খুমাইছুং না পানি सेरनै खौनो थिखोबायमोन आरो मा सासे खमौनथन बे फारसेथिं हास्लाबैयाव गलांदों नारथेनायाव